Hi guys, welcome back my YouTube channel. आङो दिनैयो औवा मेवाइ आसार बानायनो नागिरदों। ओमफ्रायो आङो दायो औवा मेवाइ दाननो थांगासिनो आरोना न' खाथिनि आइखौ लानानै। औवाया एसे गोजानावनो दङ। ओंखायनो आङो आइखौ लानानै थांगासिनो आरोना। आइया सिगाङाव थाबायलांगासिनो र' आइखौबो एसे दिन्थिगोन। दा लामायाव एसे गोजानानो औवा दंफां गोनां। ओमफ्रायो आइया थांगासिनो सिगां औवा दाननो आं बेखौ लाबोफानाय जादों आरोना लोगोआव। दंना दानो हो जायखिजाया जायो ब्रायदों जायो र' जा माबा मा होनो हाग्रा बारिया सिङावसो दंफैयो आरोना औवा मेवायाबो नै दानबाय ओमफ्राय आइखौ दाननो होबाय आं। दानबाबो दानगोनो हायाखै बिसोरो। सिखायानो बुथुलासो खोमा आइ बावाखैनो माथो। जा फिथि गोरलैनो दानलायलायबाय आइया। आयु होना होदो। ओमफ्राय नैबे मोनसेखौ दानगोना दाना नैबे मोनसेखौ बे फिसासो गेजेराव दं गिदिरा ना नै दाननानै लाबोबाय। बिदिनो खनाखै दं अबे मोनसेखौ होनदों बे नैबे ना फिसाया बारा ओंखारला बे फिसायाथ' आरो माबा मा होनो गिदिरा गोलाव गोलाव जाजोब्बायना गिदिरफोरा बाबा थोड़ा साइड हो जा जि दानबाय ने दानखो sekian butuh apa baik sini gue buka laptop kamu nak bangun dah kok Auwa Mewai ya bisa meneng kabai ada dan lagi boleh ya ओमफ्राय जों दायो नै औवा मेवाइखौ दानखांनानै न'आव लानानै फैगासिनो न'आवबो मोनसिगोन आरोना एसे गोजानाव नालाय न'आव मोनबाय दायो नै आथिं आखाइ सुनिसै एसे। ओमफ्राय नै जों औवा मेवाइ लानानै मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय दा बेखौ जोङो लेमनोसै आरोना सिखा फिसायाव थांग्रोबाय बेनाव ओइ लेमनोसै बेखौ नाङा आंनो ओइखौसो नैबे माइनाव आंनि बिबोनां फिसा बिबोनां उन्दै बिबोनां उन्दै नायलांदो नोंसोर नोंथांमोनहा माबायदि बानायो गोराखाबोला मा जायगायाव
बहुत सिम्पोल औवा मेवाइ आसार बियो लोगोफोर बेवहाय मस्ला मस्लिनि गोनांथि गैया बहुत इजियावनो माने बानायनो हायो आरोना बहुत टेस्टि जायो स' नोंथांमोनाबो मालाबा बानायनानै ट्राइ खालामनानै नाय माबोरै जायो ओमफ्रायो आङो बे आसार बानायनाया देनां जायोब्ला नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आरो गोदान भिडिअ लानानै फैगोन औवा मेवाइ आसारजों दाउ बेदर संनाय आरोना ओमफ्राय नोंसोरबो ट्राइ खालामनानै नाय माबायदि जायो औवा मेवाइ आसारा औवा मेवायानो गिदिर गैयामोन ओमफ्राय नै फिसाखौनो लानानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय नै बियो मेगन गोनांखौ होबोला आसारा गोखा जायो आरोना ओमफ्राय बे मेगनखौ गारनांगौ बे मेगन खिनिखौ राउन्ड हानानै गारनांगौ बेखौ होनाङा नङाब्ला आसारा गोखा जागोन बेखौ बिदि एरख'नानै गारना होनांगौ आयु जा गरम गोलोमजोबगुलायबाय आं लोगोफोर दा नै हाखांबाय जोङो औवा मेवाइखौ ओमफ्राय बेनि उनाव आरो दा उवालनि गोनांथि जागोन बेखौ उवालाव देनांगोन आरोना एसे देनानै गुन्दै खालामनांगौ औवा मेवाइखौ ओमफ्राय आं नै उवालखौ लाबोबाय ओमफ्राय लाबोनानै देनोसै बेबायदि देबोला औवा मेवाया बहुत टेस्टि जायो फिसा फिसा गुन्दै गुन्दै खालामनांगौ आरोना ओमफ्राय आं दा नै देबाय मोजाङै देनोबो रोङा आङो उवालखौ आं उवाल देफेराखैमोनबो आरोना सिगाङाव मालाबाबो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव देनानै शेयार खालामना दिन्थिबाय आरोना ओमफ्राय नै आं देखांनानै रेडि खालामखांबाय रेडि खालामनानै आङो दा बयामाव सोनोसै बयामाबो जोंहा नै माबायदिखा जा गिदिर आरोना बयामाबो नै लकडाउननि बयाम गोदान बायनोबो हायाखै आङो सिगांनि पुरुनाखाखौनो बानायबाय बेयावनो सोनानै दोननोसै होननानै आं बेयावखौनो लाबाय आरोना खाथियाव ओमफ्राय आं दा नै सोबाय जेबो बेवहा मस्ला मस्लि लगायनांगौनि गोनांथि गैया बेबायदिनो उवालाव देनानै बयामाव सोनानै दोननांगौ ओमफ्राय सोनानै दोनना सप्तानैनि उनावनो बेखौ इउस खालामजायो संनानै जाजायो स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नायदो आरो ट्राइ खालामनानै माबोरै जायो कमेन्ट बक्साव हरब्लानो जाबाय
दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय